हाग्रा ओनसोला जोबस्रांलांनायनि थाखाय दुनाबारि गामियाव हाग्रानि मैदेर। हाग्रा ओनसोला जोबस्रांलांनायनि थाखाय हाग्रानि मैदेरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै गुबुन गुबुन गामि ओनसोलफोराव मैदेरजों उदखार खालामजानाय एबा गाग्लोबजानायखौ जों नुनो मोनबोबाय थादों। नंगौ, थारैनो मानसि हारिजों अरायनि थाखाय सुथुर जानानै थालांसिगोन नामा? गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि सिखारो। बेबायदिनो दिनै फुंनि समाव चिरां जिल्ला बेंटल दुनाबारि गामियाव हाग्रा ओनसोल जिब जुनार थाग्रा जायगाफोरा जोबस्रांलांनायनि थाखाय दुनाबारि गामियाव हाग्रानि मैदेर। नाथाय बेंटल दुनाबारि गामियाव हाग्रानि मैदेरा फैनानै थाफैनाया गामि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरखौ गिखांनाय लाबोदों। बे समाव रुनिखाता फरेस्ट रेन्ज आरो बेंटल फरेस्ट बिट मावख'नि सरकारि मावसुमा बिथांमोना मैदेरखौ हाग्रा ओनसोल फारसे होहरनो थाखाय नारा-नाथा जुजिबाय थादों। लोगोसे खौरांनि गेजेरजों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साबधान थानो थाखाय खावलायहरो। আমি ৰাতিপুৱা গম পাইছোঁ মানে দুনাবাৰী ৰাজ্যই আমাক ফোন কৰিছে। তাৰপিছত ফোন কৰাৰ লগে লগে আমি বেংটল বিটৰ আমাৰ ষ্টাফক ইয়াতে আগত পঠাইছোঁ। তাৰপিছত লগে লগে আমিও নিজৰ পৰা ইয়াতে আহি উপস্থিত হৈছোঁ। আমি দেখা পাইছোঁ ইয়াতে এটা বাচ্চা হাতী আৰু এটা ডাঙৰ হাতী এতিয়া প্ৰত্যক্ষ দেখা পাইছোঁ আমি ইয়াতে অহাৰ পিছত। তাৰপিছত আমাৰ যিমান ৰাজ্য ৰাজা ইয়াতে ওলাই আহিছে তেওঁলোকক মই এটাই অনুৰোধ কৰোঁ, হাল্লা নকৰক, শান্তিত থাকক। বনৰীয়া জীৱ জন্তু আবেলি হ'লে নিজে নিজে গুচি যাব। যিমান হাল্লা কৰিব ইমানেই ৰাজ্য ৰাজাক অসুবিধা হ'ব। ষ্টাফো গাঁৱৰ ওচৰত আছে, ইয়াতে হাল্লা কৰিলে ইফালৰ পৰা হাল্লা কৰিলে এফালে পলাব হাতী আৰু সৰু ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে গাঁৱত, দিগদাৰ হ'ব। মই এটাই অনুৰোধ কৰোঁ ৰাজ্য ৰাজাক, মনে মনে থাকক, হাতী একো ডিষ্টাৰ্ব নকৰিব, টাইম হ'লে নিজে গুচি যাব। আমি দেখিবলৈ পাই থাকে যে জংঘলৰ পৰা হাতী আহি গাঁও অঞ্চলত উৎপাত কৰাটো কি কাৰণ হৈছে বুলি ভাবোঁ? এইটোতো আমি সঠিক এনচাৰ দিব নোৱাৰোঁ। ইয়াত হাতী বনৰীয়া জীৱ জন্তু কেতিয়াবা নিজৰ ৰাস্তা খুজি খুজি আহে সিহঁতে, কেতিয়াবা গোটত ঝগড়াও হয়, তেতিয়াও গুচি আহে। এতিয়া হাতীৰ নিজৰ যিটো ৰাস্তা সিহঁতে কেতিয়াও 100 বছৰ হ'লেও কিন্তু সিহঁতে এৰি নিদিয়ে। এইটো চাগে এনেকুৱা হৈছে। যদি গুচি নাযায় তেনেহ'লেতো আমি কিবা এটা বিহিত ব্যৱস্থা কৰিব লাগিব। এতিয়াতো ক'ব নোৱাৰোঁ যে গুচি যাব নোৱাৰে বুলি। এতিয়া কোনো আমাৰ লগত এনেকৈ সঠিক উত্তৰ নাই। যেতিয়ালৈকে চিটুৱেশ্যন আমাৰ কণ্ট্ৰল নহ'ব। এতিয়াতো আমাৰ কণ্ট্ৰলত নাই চিটুৱেশ্যন। বনৰীয়া জীৱ জন্তু ইয়াত নিজৰ কণ্ট্ৰল আছে, এটা নিজৰ সীমা আছে। আমি চাওঁ আবেলিলৈকে, যদি আবেলিলৈকে ইয়াৰ পৰা গুচি নাযায় তেনেহ'লে আমি ওপৰ লগত খবৰ কৰি আমাৰো টিম আছে, মাতি কিবা व्यवस्था करोब्ला आं व्यवस्था करिब। समनि बेलायाव दा नै जोंहा निउसनिफ्राय फैदों। दा निउसाव फंनैसो दा नैबे मैदेर गामियाव ओंखारबोनायनि थाखाय बुंनो थिननायलाय आं गसंबाय आरो दिनै निउसनि बिथांमोनखौबो बेयाव सफैनायनि थाखाय आङो हामबाय होनदों। आरो निउसनि दारैनो दा माखासे आङो मेसेज होनो लुबैदों गामिनि मानसिफोरखौ, जेने एसे गावखौनो साग्रिद जाना थाथ'यो। मैदेराथ' गिदिर बुस्थु जाहैबाय, दा गामि सिङाव हाबफैबाय बोरैबा दा एसे जोंना गामिनि रायजो राजाफ्रा थाल लालायलायदो। जोंबो दङ मैदेरजोंनो लोगोसे खाथियावनो, दा बागान एसे फिसा फिसा औवा बागान माबा बागान दं गामियाव, दा बेयाव हाबनानै दं आरो। मा जाहोननि थाखाय हाग्रानि मैदेरा गामि ओनसोलाव फैबाय थानाय जादों? दा मा जाहोन होननानै बुंबा जोंनि हाग्रायाबो एसे खमबो जालांबाय आरो मैदेरफ्राबो एसे बाराखौ नुगासिनो दं आं दासान्दि। आरो ओंखारखायो बिदिनो सम सम मैदेर होन आरो मै होन अमा होन, हाग्रानि जुन्थुफ्रानो बोरैबा मानसिजों रिलेसन गोनां बायदि सम सम ओंखारखायो। दा बेनो जों ओंखारनायखौ जोङो जेबो डिस्टार्बल' होनाङा, गावसोरनो थांफिनखागोन। दा सानावहाय बिसोर
ओरै न' नुलाजोबनाय जाहैबाय आरो मानसिफ्रा बयबो नायनो हांखुर जायो नैबेफोरजों एसे होबथानाय बायदि जागोन जों सिरि थानो हायोबालाय गावनो ओंखारलांगौमोन दा थानजागोन आरो ओंखारलांनो माबैसे दं दा एथ' खाथां जायाखै मैदेरखौ आं नुनाया मासेखौथ' खाथां जाबाय नुनाया दा पाब्लिक डिमान्डआव माथाम होनना बुंगासिनो दं फिसा मासे गेदेर मानै होननानै दा बेखौबो खाथियाव नायथारनांगौ बेबो जोंनि थाखाय सम्भब नङा ओरै हाग्रायाबो फिसा आरो बेन्दोंबारि दा दैज्लां बोथोरखाय बेन्दोंबारिखाय एसे उसुबिदा जादों नायनो खाथियाव बाहेरायाव एसे ओंखारनायखौथ' मासे नुबाय आं बे प्रमान जाथारबाय बेखिनियानो